आसलते जोङो दिनैल' नङा जोङो थांनाय बोसोरनिफ्रायनो बङाइगाव जिल्ला खौसेथि बर' सुबुं आफादनिफ्राय दैदेननायाव जोङो सिद्धान्त लादों जे जोंनि बङाइगाव डिस्ट्रिक्टनि आन्दाराव जिमानबर 22खान गामि दङ बै 22खान गामियाव जोङो बोसोरफ्रोमबो रटेसन हिसाबै जोङो बै रंजालि बैसागुखौ खुंनो आखायाव जोङो लाखादों। जे थांनाय बोसोरनिफ्राय जोङो जागायजेनदों। थांनाय बोसोराव जोङो नलदबा खगरपुर नलदबानि आन्दारावनो जोङो खुंनाय जादोंमोन। बिनिफ्राय बेबायदिनो गामि गामि खुंनायनि जा जिता हिद्दान्त बै हिद्दान्त मर्मे देग्लाय नैबे धुलाउरा गामियाव जोङो रंजालि बैसागु खुंनायखौ जों नैथि खेब होनानै जों दिनै खुंबाय। आरो जोंनि दिनै बे खुंनायाव जोंनि हांख्रायगिरि जाहा BKWSनि जाहा मानगोनां चिफ मिनेस्वर बसुमतारी सार बिथांखौ जोंनि बङाइगाव जिल्ला आफादनिफ्राय जोङो हांख्रायनाय जादों। आरो बिथाङाबो जोंनि हांख्रायनायखौ मदद होनानै बिथाङा दिनै सौफैनानै जोंनि गेजेराव रायजोनि गेजेराव देखा जानानै बहुद रंजादों मोसादों। बेखौ जोङो बङाइगाव डिस्ट्रिक्ट जिल्ला आफादनिफ्राय खौसेथि बर' सुबुं आफादनिफ्राय जोङो बिथां मिनेस्वर बसुमतारी सारनिसिम आंनि रोजा रोजा साबायखर बावहरनाय थाबाय। आरो लोगोआवनो जोंनि खौसेथि बर' सुबुं मिरु आफादनि जिता दैदेनगिरिफोर जाहा आफादगिरिखौ जोङो लेंहरदोंमोन, खिन्थु आफादगिरि सारा माबा मोनसे असुबिदानि थाखाय बिथाङा दिनै सेक्रेटारि नेहाथारि बिथाङा फैनानै जोंनि रायजोफोरनि सिगाङाव जोंनि फंनैसो जिता बिबुंथि लाखिदों बैसागु रंजानाय खुंनायनि। दा बे बैसागु रंजानाय खुंनायाव जोंनि लेंहरनायाव बिथांमोना सफैनायखाय बिथांमोनखौबो आंनि गोरबो गोसोनिफ्राय गोदान बोसोरनिसिम साबायखर बावहरनाय जाबाय। आरो लोगोआव जोंनि जिकेटा चिफनि आन्दाराव जिकेटा जोंना इन्टारिम काउन्सिल इन्टारिम बडिनिफ्राय जिकेटा जोङो प्रणब कुमार बर' बिथाङाबो सफैदों। आरो लोगोसे जोंहा UPPनिनो दैदेनगिरिनिफ्राय जोंहा नेहाथारि आरो गोबां मावथि सोद्रोमाफ्रा जोंनि लेंहरनायाव सफैदों। आरो जोंनि बर्तमान इन्टारिम बडिनि जिता इडुकेसन डिपार्टमेन्टनि EM जा अनिल बसुमतारी सार बिथाङाबो जोंनि हांख्रायनायखौ गोसो मोदोमै खुंनानैबाबो बेयाव सफैनाय जादों। थिग बेबादिनो जोङो दिनै बयखौबो लेंहरलायनानै आरो जोंनि बङाइगाव डिस्ट्रिक्टनि 22खान जिल्लानि बर' गामिनि सोद्रोमाफोरखौ लेंहरनानै जों जयैनो जाहाथे रंजानो बोसोराव खनसे रंजानो गोजाम बोसोरखौ जों बिदाय हरनानै गोदान बोसोराव जों जिहेथु जों मोजांनो बयबो जाहाथे गावबा गावनि जिउखौ खुंलांनो हायो। बिनि थाखायनो जोङो दिनैनि नैबे रंजालि बैसागु फोरबोनि माबायाव जों बेखौ फालिनाय लादों। आरो जोंना उद्देश्यआ जाबाय जिहेथु जोंनि बङाइगाव डिस्ट्रिक्टआव थानाय बर' गामिफ्रा खुब फिसा गामि आरो सुबुंफ्राबो खुब खम। आरो बेबायदि हारिमु आफादाव जोंहा खुब फावसायना थानाय गामि आरो सुबुङाबो बेबायदिनो फावसायना थानाय। बेनिखायनो जाहाथे जोंनि सुबुंफ्रा जोंनि बर' माहारिफ्रा जोंनि बङाइगाव डिस्ट्रिक्टनि आन्दाराव थानाय गामिनि सुबुंफ्रा जाहाथे बै बर' माहारिनि जिता कालसारेल बेखौ गावबा गावनि जाथिनि कालसारखौ जाहाथे जों हमथाना लाखियो। बिनि थाखायनो हमथाना लाखिनो हानायनि थाखायनो जों बोसोरे बे बैसागु खुंनायखौ जों खुंलांबाय थागोन। नैबे जोंनि रंजालि बैसागु खुंनाय हाबाफारियाव फ्राय जोङो 1000 जनसो जों आसा खालामदोंमोन, होमबाबो 1000नि बारासो सफैबावदों। दिनैनि नैबे रंजालि बैसागु खुंनायाव दा नैबे 1000नि बारासो दङ। दा जोङो आसा खालामदों दिनैनि नैबे जिखिथा सुबुं नुदों फ्राय 3000नि खमाव जानाय नङा सुबुंफोरा। बङाइगाव जिल्ला खौसेथि बर' सुबुं आफादनि सामलायनायाव आरो बङाइगाव जिल्लानि बैसागु खुंथाय आफाद जुथायै जि बैसागु फालिनाय बे फालिनायखौ बिथांमोना खोब गाजा गोमजायै खुंदों। जोङो मिरु खौसेथि बर' सुबुं आफाद बे आफादनिफ्राय बाहागो लाफैदों। बाहागो लाफैनानै जोबोद गोजोननाय मोन्दों। बङाइगाव जिल्लाया बर'फोरनि गोदोनिफ्रायनो मोनसे जायगा जेराव बर'आ गावनि राव हारिमु फोथांनानै लाखिनानै रायजो जाबोबाय थादों। जोङो खौसेथि बर' सुबुं आफादा एबार मोनसे गासैबो जिल्लाखौ लानानै गासैबो जिल्लानि खना खनला बैसागु फोरबोखौ खुंनो थाखाय आन्चलिक लेभेल, जिल्ला लेभेल आरो मिरुयै साखाफारा जादों। बे रोखोमैनो दिनै बङाइगाव जिल्लाया खुंदों। गुबुन गुबुन जिल्लायाबो खुंगासिनो दङ। जोङो राव हारिमु थुनलाइ बेखौ फोथांनानै दोननांगोन। आरो फोथांनानै दोननोबा बैसागुआ जिहेथु मोनसे बर'नि एंगारनो हायै फोरबो आरो बेयाव जोंनि
राव हारिमु आरो थुनलाइया बेरखाङो। बेनिखायनो बे फोरबोनि गेजेरजों जोंनि आखल आखु रायजो जानायनि जि नेमखान्थि बे गासैबो बेरखांनाय समाज नितिनि जि बेरखांनाय बे गासैखौबो बेरखांहोनो थाखाय बङाइगाव जिल्लाया दिनै खुंबाय। खोब मोजाङै खुंदों। गोबां आलासि बेयाव ओंखारफैदों। गासैबो गामिनि रायजो राजाफ्रा बाहागो लानायखौ नुनानै जोङो गोजोननाय मोन्दों आरो बङाइगाव जिल्लानि गासैबो बर' रायजो राजा खुंथाय आफाद आरो जिल्ला आफादखौ जोङो खौसेथि बर' सुबुं आफाद मिरुनिफ्राय बाख्नायदों आरो साबायखर बावदों। जोङो नोजोर होदों जे बर'आव जिहेथु हारिमुवा गोदो न'खर न'खर बैसागु जानायनिफ्राय दिनै स्टेजाव फैबाय। खोब मोनसे चेलेन्जिं अबस्थायाव दङ। राव हारिमुखौ फोथांनाया एबा जोंनि मोसानाय मुसुरनायखौ फोथांनानै लाखिनाया मोनसे चेलेन्जिं। दिनै ग्लबेलाइजेसननि जुगाव गिदिर गिदिर हारि माहारिनि गिदिर गिदिर हारिफ्रा फिसा फिसा हारि माहारिनि कालसारफोरखौ मनग्लाबनाय जि मोनसे फैबाय थादों गिथाव बाथाव मोनसे थासारि फैदों। बेनिफ्राय रैखा मोननोबा जोङो जयै थानांगोन आरो जोंनि जि कालसार मडार्ना मडार्न भाबै थांगोन आरो जोंनि ट्रेडिसन बे ट्रेडिसनखौ ट्रेडिसन भाबैनो जोङो लाखिलांनांगोन। आरो बिनिनो मोनसे हाबाफारि एबा बेखौ फोथांनाय मोनसे हाबा हिसाबै जोङो मिरुआ गासैबो जिल्ला आरो दख'रा आरो गामिसिम जोंनि नैबे हारिमुनि बागै खामानि मावनाय बेखौ जोङो जागायदों।